Allah naku dene rilo gunang ne rilo. Udah gunai balai rilo kaniang riba. Rilo mau kane ne rilo. Oंख्रि गैयिखाय दंग'आव ना गावनो फैबाय माबा अखाफोरासो गावदां ओंखारबोलायबाय बा अखाफोरनि साथायनायजों मानसिखौ नुनानै दाथ' नाया गिखासिगोन बियो होद आं एम्बु थेथ्रेलाबो हमलाबायना लाङा जाहैसिगोनथ' थेथ्रेखौ नुबायमोनलै आं नै जाजागोन ना जाजा जाखो बियो हमनांसिगोनसो नामा रा ओमफ्राय हुस हुस नै बारबायसो माथो जाजानाय नङा बियो खखा सानायानो एबावसो नोगोद नांबायगोन नाया देसो देसोनो खयथासो नांबायगोन बेयाव नाया आरो ओरैबो दं नै गंसे बेलाय हनै नायनो हागोन खम नांबाय बेयाव नाया नांबायगोन आधा केजिसो खुसिया गोलावा नै आयु खुसिया गोलाव जाजागोन नामा रा बेसो सेसलै खुसिया गोलाव लोगोफोर नायनो हागोन खुसिया गोलावा नै मा रोखोम दलद थाबाय थादों नै खेमसि राजाया नै अयथासार गिदिर गिदिर दं नै खेमसि राजा देनजारलै बिसोरो आसि जहोग्रा नोंखौ साला एल'ग्रा दंमोनला एल'ना लांगौमोन आं नांबायलै नास्राय नै नास्राय गोरि बेखौ जानांगौ मैथाजों खबायाव दासो गारसनजेनदों आरो मासेबाव मोनबावबाय देगाव जानो गोथावथार बेबो साला सुवाद नांदोंना नाङाखै जाखो खालांबाय माबा ना गावनायाव दामफारसो बारस'ना होलायबायलै गेन दाख्लामा होलायबाय दैखौ दाने दासो माबाबायदि नुलायदों माथो नै एसे हिमालय हाजो बायदि नुलायदों नै अयथासार मोजांखा जायगाफ्रा ना गावफैनायजों लोगोसे नायबाय दामफार खाना होनानै लामा दैया गेन्दा ना गावनायनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नाखौबो बारा गोबां मोननाय जायाखै मथा मथि आधा केजि जाफ्रामगोन आरो ना अखाफोरानो गावदां ओंखारबोग्रोदों बेनिखायनो आङो मथा मथि माबासोल' गावनाय जादों 20 मिनिटसोल' गावनानै फैबाय आरो ना ओंख्रि गैयामोन नालाय ओंखायनो गावब्रबहैदोंमोन आरो बेखौनो माबाजों मैथाजों हुख्लायनोसै आरो ना अब्ला बिदिनोसै लोगोफोर नायलांदो मालाबा आं बामि गिदिर गिदिर गावनानै लायब्ला खुसिया गिदिर गिदिर गावनानै लायबा नायदो अखाफोर दान खोमसि जायोबा खारन अखाफोर दानस्रां जायोब्ला नायाखौ मोना मानसिखौ गिनानै खारो ओंखायनो आं आधा केजि बायदिल' गावनानै लाबोबाय लोगोफोर